palai sini honorable EM Rajesh Tripura tebu sini MDC Param ganang Kones Deparma sini X EM Param ganang Sonduk Doi Rupini tebu sini YTF ni leaders role IWF ni leaders role o am sini joto takuk tebu hoksuna hamjama rowei ini jeng sikun to ni bisi tipane jeng maharaja Bir Bikram thuimani
सालनो जों पालाय लायखा ताबक बाय 76 यार कावै थांखा जोंनि महाराजा बीर बिक्रम थैमानि जों एक समायाव माहायङै थांखा जोंनि राजा महाराजा रंनो जों हायामांनो साजागमानि थानावै फायखा जोंनि महाराजा रग आसायमानि थैमानि बनो जों एक समायाव बावै थांखा जों एडिसि हाफां फायमानि यागोलो जों जोंनि एडिसिबो महाराजा बीर बिक्रम आसायमानि सालो जों हलिडेबो डिक्लेयार खायखा ते माहायखे जों थैमानि सालबो जों थांनाय बोसोराव सिगां टेकिफानो पालायखा फायनाय सालावबो जों पालायनानै नांनाय पालायलायनाय दानिखे जों जोंनि सिनेमो जोंनि महाराजा बायसि जों जतनो सालाय दङ 184 जना राजा महाराजा जोंनि त्रिपुरा हाव सासन खायै थांखा अमन बायसि जों जोंनि हा होनै आसो गर्व खायै प्राउड खायै जों गसेबै दंमानि एक समायाव जों बावै थांखा जे जोंनि राजा रगनो कार्ल मार्क्सनि जन्मदिन पालायो लेनिननि जन्मदिन पालायो तेबो गोबांमा फादार हास्तेनि बा बिचुनि महापुरुष रगनो जोंनि हास्तेव फोर्स खायै जोंनो सिरजाखा पालाय रजाखा माहायङै थांखा फेबा जों ताबक हिस्ट्रिनो जों रिभाइभ खायबानि नांनाय तेबायसा जों किफिलै तबनानि नांनाय जोंनि महाराजा प्रदुर किशोरनि नेतृत्वे जों ताबक जोंनि लाइबमानो हायनो हाय किफिलै तबलायनायनि बागै जों सागथालाय दङ साक्सेस होनाय जों आसा खालायो दानिखे जों पहिलाव जों जोंनि सिनेमुनो सिग्रानि नांगौ दिनै जों महाराजा बीर बिक्रमनो सिनिलिया बनि आमल जों त्रिपुरा हास्ते बोसोर डेभलप ओंनि दंमानि ओंखा आफ्रो जराव समसामयिक कालो जोंनि त्रिपुरा भारतबर्षनि जतनि साय डेभलपखौ अमाहायखे आगौै दंमानि जोंनि महाराजा बीर बिक्रम मडार्न आर्किटेक्चार होनाय हजागो आगरतलानि पूरा सहर बनो डिजाइन खालायो रोडनि डिजाइन खालायो अमाहायखे खाय थांमानि बनि आमल स्कुल सारा त्रिपुराव जे स्कुल दंमानि समसामयिक कालो भारतबर्षनि कुनु हास्तेव अमाहाय स्कुल करै जोंनि त्रिपुरा सालुकुरनो लेखा फोरोंनायनि बागै शिक्षा बेबस्थानो उन्नयन खायनायनि बागै आजराव सि 200 नि साय गोबां महाराजा बीर बिक्रमनि आमलसि सहर अञ्चल 200 नि साय स्कुल गोबां जोंनि महाराजा बीर बिक्रमनि आमल चाइते एयारपोर्ट दंमानि दिनै जों कायसासि एयारपोर्ट नुसियो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट हिताबक नंमानि ते तिनता कमावै थांखा दिनै जोंनि महाराजा बीर बिक्रम टेक्सा गोदोक थांखा हिंके ब दायतिनो चरायबोनो थेवि थांखा 39 बोसोरनो ब जदि 20 बोसोर बा 30 बोसोर थांखा हिंके दिनै जोंनि त्रिपुरासानि लुकुरक ताबहाय जों जालो मा तंगला खामो बनि वानसंमो बनि नाहरमो बनि त्रिपुरासानो रखा खायनायनि डेभलप खायनायनि बनि वानसंमो जे महाराजा जोंनि पंचत्रिपुरनि रिजार्भ खायख्लांमानि अ जागाव फाटार हास्तेनि कुनु लुकुरकनो तंथाय मारया हाय होनै रयख्लांमानि दिनै बनि आइडियोलॉजी बा एडिसि ओंखा दिनै एडिसि जोंनि त्रिपुरासानि बागै सोनाजाखा फेयाबा जों जे भारतनि संबिधाननि मुताबिक दिनै मा थाय दंमानि दं मा याङै दं अ जराव जों हास्तेनि जत लुकुरक सिलायबानि नाङो बुसिलायबानि नाङो पहिलाव जों जोंनि सिनेमुनो मा सिनिग्रानाय बनि परै जों प्राउड फिल मा खायनाय बे जों जोंनि राइट्सनो किफिलैनानै बागै महाराजा बीर बिक्रमनि आइडियोलॉजीनो जों सोलोङै थांलायनाय गां जत लुकुरकनो हायनो हाय कबकनानै मुसुगो फायदे जों जोंनि सिनेमुनो दैबो फुवारलायनाय आसक सावैनो जतनो हामबाय खुलुमबाय।